लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन बरायहरनाय जाबावबाय जोंहा दिनै न'आव लोखि फुजानि प्रसाद होनो नागिरदों नोंथांमोना इन्टारेस्टिकबा नायलांदो नालेंखराबो सनामुथियासो गोथाव जाखायो बिदि फिसा फिसाया ना गिदिरबो लाबोदेरबावबाय आरोबाव सयथा जाबाय जा बुरजा बानायखागोन थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सयथा जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ गसायनाव बे जोनोमाव खेबसेल' बबेबा दङ आं नेनानै आंगोनिनो बे जिउनि लामायाव बिखाया गेंखानाय रावनिबो नङा नोंनि थाखायल' खन्थाइ लिरो